1 मिनिटनि गेजेराव नोंनि पान कार्डआव थानाय रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ बोरै चेक खालामो? हेल' लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव भिडिअ लाना फैदों। बेनो जाबाय नोंनि पान कार्डआव थानाय रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ बोरै चेक खालामो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दा होमबा जोङो फार्स्टआव बेनि थाखाय मा खालामनांगौ? क्रोम ब्राउजाराव थां। क्रोम ब्राउजाराव थांनानै पान कार्ड डाउनलोड बेले ओमफ्राय सार्च खालामनानै बिदि इन्टारफेस फैगोन। होमबा गाहायाव थांनानै नैबाव रिक्वेस्ट फर रिप्रिन्ट अफ पान कार्ड NSDL बेयाव थुना हो। बेयाव थुनानै बिदि इन्टारफेस फैगोन। बा गाहायाव थां, बेयाव थांनानै बेयाव नोंनि पान कार्ड नाम्बार हो। ओमफ्राय बेयाव गाहायाव पान कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव गाहायाव आधार कार्ड नाम्बार हो। बेनिफ्राय डेट अफ बार्थ, बेनि गाहायाव मान्थ अफ बार्थ, बेखौ नों मा मासाव जोनोम जाया बेखौ हो। जुन। ओमफ्राय इयार अफ बार्थ, नोंनि डेट अफ बार्थनि इयारा बेसेबांमोन बेखौ होबानो जाबाय। ओमफ्राय बेयाव GSTN बे अपसनेलाव जेबो दाहो। बेयाव बेनि गाहायाव मोनसे नुगोन, बक्स फिसा नुगोन, बेयाव टिक मार्क खालामना हो। टिक मार्क खालामनानै गाहायाव फै। गाहायाव फैनानै नै भेलिडेट रिकेपचा बेखौ बेयाव गाहायाव बक्स मोनसे नुगोन, बेयाव थुना हो। आइ एम नट ए रबटआव दसेल' बिदि राइट साइड ओंखारबा साबमिट खालामना होदो। साबमिट खालामनायनि लोगो लोगो बेयाव नोंनि फुरा डिटेल्स फैबाय। होमबा नोंनि रेजिस्टार मबाइल नाम्बारा मामोन बेयाव नायनो हाबाय लोगोफोर। आंनिया 7164 बे रेजिस्टार मबाइल नाम्बार आंनिया लास्टआव। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।